공간이 세려자고 좋다. 야, 라시아비 바이킴 시작해 곰다니요. 강시아로네 발리정 비장그 보라이는 나기등 아래 정정 लोगोसे दङ सुबुंथि फाउन्डेसननि मानगोनां चेयारमेन जाय बिथाङा नैबे खेलाखौ खुंदोङो आर'नाइ फालि नांगोन नामा नाङामोन माने फैसाया खम जागोन नालाय लाबो नाङाबाबो होनि जायखिजाया जोंनि मानगोनां गाहाय आलासिखौ जोङो मेथाइ रोजाबनो खावलायसिगोन दिनैनि बे फार्स्ट बड'लेण्ड फुटबल पिच काप खौ दैदेनलांनाय कमिटि आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनै बड'लेण्ड पिच काप जाय बेखौहाय फुटबल बादायलायनाय होननानै बुंनाय जादों थ' बियो जोबोद मोजां बा सान्ति माने मा जों बयबो मिथिगौ जे बिटिआर हालामाव 27 तारिख जानुवारि 2020 आव मोनसे एकर्ड जानानै थांदों बे सान्तिनि मोनसे एग्जाम्पल बियो बा जों आवगायनि समाव 7टा बा जों उन्दुनानैसो जोङो माने दर फांथेनानै रावबो ओंखारामोन सैमाल'सो सुङोमोन बेखौ जोङो मिथिदों आरो जोंनि गासै समाजनि रायजो राजाया बेखौ एक्सपिरियेन्स मोनबोदों दिनै नाय 7टानि गेजेरावबो दिनैसो दासो फुटबल मेच स्टार्ट खालामदों बियो जोंनि थाखाय मोनसे मेसेज जे जोंनि गेजेराव सान्ति फैबाय जे जोंनि रायजो राजाबो सान मोना खामानि मावनो हासै बा सोरबा मोनाजों साइकेलजों सालायनानै थांनायावबो दिनै लामायाव रावखौबो हेंथा होआ 12टा 1टाबाबो थाङो खारन जों गासैबो रायजो राजाखौ जों बाख्नायनांगोन दिनै बे सान्तिखौ लाखिनायाव बयबो हेफाजाब खालामदों आरो बयबो गाव गावबागावनो बुजिनानै दिनै बयखौबो निरापत्ता होलायनायनि दिनै खामानि मावदों दा बिनि थाखाय दिनै बे सान्तिनि फुटबल मेच बियो जोबोद बाख्नायजाथाव आरो जों गोजोननाय मोन्दों बे जेनेबा दिनैहाय दासिमाव फाइनालसिमाव जों जेबो इन्सिडेन्ट खोनायाखै आरो जोंनि गेजेराव जेबो दावराव दावसिबो जों खोनायाखै बेनो जोंनि मोनसे पजिटिभ साइन बिगिनिं माने फार्स्ट जाजेननायावनो जों जुदि 7टायाव जुदि फुटबल मेच गेलेनो हायो नेक्स्ट इयारफ्राव जोङो बा फैगोन समफोराव जोङो 12टा 1टाल'के जोङो खामानि मावबाय थानो हागोन सोरबा फार्मार्सआबो 1टानिफ्राय न'आव फैनो हागोन बा सोरबा बिजनेसमेनफ्राबो आरामसे लामाजों फैनानै गावनि न'आव फैफिननो हागोन दा आवगायनि समावथ' जों बिराद गिनाय फैयोमोन दा न'नि गथ' ओंखारलांबा फैफिनगोन ना फैफिना दा बेफोरखौ लानानै जों जेंना दंमोन दा जोंनि गेजेराव सान्ति फैनायलाय दा बेफोरबायदि जेंनाया गैला आरो बेनिखायनो जोङो मा होनो दिनै बे गेलेनायजों मोनसे फ्रेन्डशिपखौ जों बोखांनायनि मोनसे सिमां बे सिमाङा दिनै जादों आरो जों बेखौनो खावलायदों जे नियार फिउचाराव जोंनि गेजेराव जाहाथे बे सान्तिया जेब्लायबो थाबाय थायो आं बेखौहाय आसा खालामो आरो रायजो राजाखौ बे सान्तिखौ लाखिबाय थानो थाखाय आं खावलायनाय थायो ओरैनो आल'सना सोलिदों दिनैहाय इनफर्मेलि बेखौहाय सावरायबाय थादों आरो बियो निस्सय बावैसोनि उनावहाय हयथ' जानोबो हागौ आं बेखौ डाइरेक्टलि अथराइज पार्सन नङि हिसाबै आं बेखौ बुंनाय नङा थ' बियो अलरेडि सावरायबाय थादों बावैसोनि उनावहाय हयथ' बियोबो फैनो हागौ ओरैनो सावरायनाया दाथ' कमिटि दाबाय बेयो दानाया दा बिनि गेजेराव मिडियायाव हयथ' होथ'वाखै खोमा आंनि आन्दाजाव बिदि दा बेनिखायनो बियो आनडिसक्ल'स बेखौ आं बुंथिनाय नङा जिखुनु बियो जाहैगोन माब्ला जागोन माब्ला जानांगौ डेटखौ बेखौ फिक्स खालामनाय जायाखै दा बेनिखायनो बेखौ बियो मोनसे फेस्टिभेल दा बेखौ दिनै जायफोरा बिथांमोना दिनैहाय खामानि मावदों दा बेखौबो जोङो मावजानायखौ दिनै लुबैनानै रायजो राजाया बेखौ सावरायनानै मोनसे कमिटि गठन खालामदों बेबायदि